हेलौ लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। दिनै जों बागानपारा दुर्गा फुजायाव फुजा नायनो बेरायनो थांदों। दान्दिसे बेरायनानै फैनो होननानै नै दुर्गा बाथौसालि नाय जाबाय फुजानि एसे साजायनाय पार्क रखम। बेयावनो गोबां मानसिफोरा माने फट' थिखांदों, सोरबा भिडिअ खालामदों, बायदि बायदि दङ। नायदो। Đây là xin cái lằng bên đây. Sorry, लगाओ. नैबे दुर्गा फुजाया जाबाय गुवाहाटी लालमाटी सांमागुलि बर' बस्ति गामिनि। बेयाव दुर्गा मन्दिराव दुर्गा फुजा होयो। बे दुर्गा फुजा होनायनि नुथाय नोंथांमोना नायनो हागोन। बे भिडिअखौ दान्दिसेनिल' थाखाय होबाय। आं गोबां खेवनाय जायासै, बेखिनियानोसै लोगोफोर, गोजोन्थों।